नोंनि नोमफाया आंखौ बायफैदों नामा बैथालि नोंबोथ' बैथालिसो मा फानाबा मोनजाया नामा आङो गोदाव सोराव नोमफाया बायफैदों नामा आंल' दुनियाव आंल' हौवा गारनाय नामा समाजाव संसाराव अनेक जन हौवा गारनाय मानसि दं माथो जास्ट आंखौल' माने बुंबा जागोन नामा नैबे सिख्लानि गोबां दावराव फेसबुकआव ओमफ्रायो जोंहा फेसबुकआव नायबानो भाइराल भिडिअ भाइराल फट'खौ नुनो मोनगासिनो नैबे सिख्लाया सोर माने मुङा नामखौथ' मोनथिला जिखुनु जाया थास' बिबार दं होननानै गोबाङा दावराव खालामगासिनो दायो नै सिख्लानि सोमोन्दै डिटेल्स माने गोबां सिख्लायाथ' जेबो क्लियारिफिकेसन भिडिअ होआखै जितु लिरना हरनाय बायदिबा फेक भिडिअ फेक फट' होननानै शेयार खालामहरदो जितु फेसबुकआवहाय दा जोङो गुबै खोथाखौ मोनथियाखै माने जाथाया ओरैबायदि सिख्लायालाय माने रिल्स बानायबाय थायोनो आरोना माने गाज्रि गाज्रि ड्रेस गाननानै ओमफ्राय गावनि बयफ्रेन्डजों माबा माबि बेबायदिनो ड्रेस माबा खालामनानै बानायबाय थायो दा ओरैबायदि बर' सिख्लाया नैनि डिटेल्सआथ' बाट आङो थाम्बनेलाव होनाय बुजालायनाया बेबो गोबां जाथाय दङ बेफोरनिबो बुंजोबनो हाया दा नैबे सिख्लाया माने भाइराल जागासिनो दङ आरोना दा गोबाङा मिम्स बानायदो दा बेखौ लानानै गोबाङानो माने कमेन्टफोराव बे सिख्लानि बागै भिडिअ बिहरनाय फट' बिहरनाय गोबां दावराव जागासिनो दा गुबै जाथाया जाहैबाय माबा मोनसे दाय मावाबा जोंहा गोबां मानसिफोराबो बेबायदि फेक भाइरालबो खालामा जितु माबा मोनसे जाथाय नुनायनि थाखायसो मानसिफोरा भाइराल खालामो बेयो नंगौ दा गोबां मानसिफोरा नंखाय होननायावनो जोङो खायफा खायफा बाथ्राफोरखौ माने जोङो नुबोगासिनो दङ आरोना रियेल जाथायावनो जेबोथ' लाजिनो रोंला गावनि साननाय हनायखौ जेबो मिथिला आरोना दा गोबां बेबायदिनो जालांगासिनो जोंहा बर' लाइमोनफोरा जितु सिगां नामखौथ' बुंनो हाया नामखौ बुंला आङो सानैसो मानसिनि नाम माबा बाथ्रा बुंगोन जितु जोंहा नुनो मोनगासिनो मोनसे गामियाव जितु बेबायदिनो भाइराल जाना थांनाय सिख्लाखौ माने मानसिफोरा वाइट खालामनानै नायनानै माने फांसनाव बेखौ वाइट लिहरनानै जितु नेनानै माने मान बावदो आरोना आं मोनसेल' बाथ्रा बुंगोन बै भाइराल जाखाना थांनाय सिख्लाखौ जे फांसनाव लिहरनानै मान बावनानै मा देखायनो सानखो आरोना अबाव जानाय बे सिख्लाया सोरमोन बे भाइराल जानाया सोरमोन आं बेखौबो बुंनो गोसो गैया नाथाय बेखौल' बुंगोन आङो बेखौ जुदि भाइराल जानाय सिख्लाखौ फांसनाव लिहरनानै एबा मान बावनानै जोंनि माबाफोरा जोंनि दैदेनगिरिफोरा मा देखायनो सानदों आरो ना माने अलरेडि भाइराल जाना थांनाय सिख्लाखौ माने मान बावनानै गोबां माबा खालामदो आरोना माने बेखौसो नायनो लुगैयो खोमा ना मानसिफोरा माने भाइराल जानाय माबा जानाय फेमास बानायनानै जितु बेखौ फांसनाव मान बावदो आरोना जेबो एक्ट्रिसानो नङा बेफोरो जेबो साननो रोङा जेबो बुजिनो रोङा माने माबा मोनसे गोरोन्थि खामानि मावनाय मानसिखौनो माने फांसनाव मान बावनानै जोंहा रायजो राजानि सिगाङाव माने देखायहरदो आरोना दा बियो सोरमोन बेखौ बुंला आङो नोंथांमोनानो मोनथिखादो बेफोरखौ सिगां माबा मोनसे जानानै बेखौ बुं सोरबा रोंगौथि मानसिखौ बे फांसनाव लिहरनानै मान बावनाय नुदो नामा मालाबाबो नुवाखै आरो रोंगौथि मानसिखौ गोबाङानो शेयार खालामाखै माने बैफोर गाज्रि भाइराल जाना थांनाय अलरेडि बेखौ माने फांसनाव लिंनानै माने गोबां मान बावदो आरोना दा जोंहा बेफोरो गोरिब गुन्द्राफोरनि न'खराव माबा मोनसे गैया एबा माबा मोनसे दुखुनि थाखाय माने सहायना दङ बेफोर मानसिखौ माने लिहरनानै रायजो राजानि सिगाङाव एसे देखायनानै मानो मान बावाखै जितु गैजा रोङैफोरा खस्थ'जों फरायनानै माबानानै मेट्रिक पास एचएस पास खालामनानै माने टपाव पास खालामगासिनो बेफोरखौ माने रायजो मानसिफोरा जितु बेफोराव खबाफोराव लिहरनानै मानो मान बावाखै बैफोर अलरेडि भाइराल जाना थांनाय लासिसिं जाना थांनाय बेफोरखौ लिंहरनानै माने गोबां आरनायजों बरायहरो आरोना दा बेफोरखौ लानानै मानि थाखाय आरोना बेफोर भाइरालनि सायाव ना गोबां बिथाङा रोंगौथि बेखौ देखायनो थाखाय
बेखौ लिंहरनानै माबा खालामला बायदिना दा गोबां बाथ्रा दोङो बुंजोबला आरोना आङो दा बुंनोबो गोसो गैया गोबाङानो गाज्रि मोननो हागौ नैबे फटकआ माने कार्बि आलं साइडथि जादो गामिफोरखौ बुंहरला आङो गामिफोरखौ बुंहरबा गोरोन्थि जायो जिहेतु गामियाबो बदनाम जायो मानसियाबो बदनाम जायो बेनिखायनो देखायबा एसे लासिसिं जायो आरोना दा आं बुंथ'ला आं भिडिअखौबो होथ'ला नोंथांमोना मिथिखाबाय दा जोंनि समाजाव बेबायदि जाना दोङो भाइरालानो भाइराल आरो माबा मोनसे जायोबा जोंना आजिखालि खानाय सिननाय सेन्देल आलायनाय बेबायदि नेम ओंखारदो दै माने बेफोर नेमखौ आङो एसे गोरोन्थि मोनदों आरोना माने मोखाब जायाखै आङो जिहेतु माने सेन्देल आलायनाय खानाय सिननाय मा फाव मा मोनसे नियम जाखो बेलाय ना सेन्देल आलायो बेनिफ्रायो खानाय सिनो जिहेतु केमेरा खालामनानै देखायहरो ओमफ्राय बेफोर सिख्लाफोरा गोबां लाजिनो गोनां जायो आरोना दा बेफोरखौ भिडिअफोरखौ नुनानैबो जोंनि गोबां लाइमोनफोराबो सोलायनो रोङाखै दा सेन्देल आलायजानानै खानाय सिनजानानै एथ' लासिसिं गावनि बिमा बिफानि गावनि रायजोफोरनि खाथियाव बेबायदि देखायनानै माने जेबो साननोबो रोंला आरोना दा बैफोर मानसियासो लाजिनो गोरों जागोन जाय मानसिया गावनि पार्सनेल खोथाखौ साननो रोंगो गावनि लाइफनि खोथाखौ साननो रोंगो बेफोर मानसियासो लाजिगोन आरोना दा आं नुबोगासिनो दङ गोबां मानसियानो माने भाइराल जाना थांनायानो माने लासिसिं खालामजाबाय आरो नेक्स्ट टाइमाव माने मुस्लिमजों थांना खिथियो आरोना जितु देखायो माने बे बाराव बर'जों भाइराल जाखांबाय बै बाराव माने मुस्लिमजों पारमानेन्ट खारथारो आरोना दा बेफोरखौ मा बुंनो बेफोरखौ जिर' डेमेज बुंनांगोन गावसोरनि दिमागाव माने जों नुबोगासिनो माने मुस्लिमजों थांनानै गोबां आलाय सिलाय जानाय आरो बर' लाइमोनखौ लाफैनाय बर' लाइमोननि सेंग्राफोरनि लाइफखौ बरबाद खालामनाय अलरेडि जुलि जाखानानै गुबुन हारिजों आरो बर' सेंग्राखौ मानो नागिरफिनो जुलिया जादों नों मुस्लिमजों था माबा मोनसे निमाहा माबा मोनसे हेल्प नागिरबा बर' सेंग्रानि नागिरो मुस्लिमजों जुलि जादोंबा मुस्लिमनि हेल्प नागिर आरो बर'जों जुलि जादोंबा बर'नि हेल्प नागिर दा अलरेडि मुस्लिमजों जुलि जाखानानै बर' हारिनि मानो हेल्प नागिरो माबा मोनसे खैफोद जाबा दा मुस्लिमाथ' नोंखौ अराय सम अनबोनाय नुवाखै जोङो थिग बेनोसै आरोना दा बुंनांगौ जेबो गैला नोंथांमोनानो बुजिखादो बे भाइरालनि सायाव गोबां बाथ्रा ओंखारनाय थांबाय नैबे सिख्लानि भिडिअनि थाखाय एसे बाथ्रा ओंखारलांबाय दा बेनोसै आरोना आङो जेबो बुंथ'ला नैबे भिडिअआ एसे सर्ट जाबाय गोरोन्थि जादोंबा सोरनिबासिम गाज्रि मोनदोंबा निमाहा होगोन होननानै आसा खालामबाय आरोना स' बेनोसै आरोना लोगोफोर जोंहा बर' सिख्लाफोरा नांबा मा जाबावगोन माला सोलायनो रोंगोन दा बुंनो हाला जेबो दा मा बुंबावनो दिनैनि आपडेटआ बेखिनिसै आरो दा मोनायाव एसे आपडेट नुनो मोनलायगोन गोदान आपडेट्स दा बेखौ नोंथांमोना नेनानै थादो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय